Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली बे समाव लेटेस्ट आपडेट सफैबाय। बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टनि नोटिस फैबाय। जों बेखौ नायगोन आरो जुलाइयावनो साख्रि नोंथांमोननि बेनो जाबाय BTC साख्रि Gr-3 Gr-4 लानानै जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन। भिडिअखौ हानायसेबां नायग्रोजोब। नोंथांमोना कन्टेन्टखौ बुजि बेनिफ्राय लासै नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय थागोन आरो लोगोसे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम। दा जोङो CSBआव फैबाय। CSBआव फैनाय लोगो मैयासो आं मोनसे लाइभआव बुंदोंमोन जे माखासे एडमिट लिंकखौ बोखारबाय होननानै मानोना गोदान एडमिट होसिगोन दा फाइनाली नोंथांमोननि फरेस्टनि फिजिकल टेस्टनि अफिसियेल नोटिसआ नै फैबाय। बेनो जाबाय नै फिजिकल टेस्ट फरेस्टार Gr-1 एबा SI लेभेलाव जायफ्रा एग्जाम पास खालामदोंमोन नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जागायसिगोन अके आरो बेनो जाबाय फरेस्टार नोंथांमोननि Gr-1 नाथाय गार्डआ फैथ'वाखै जानो हागौ गार्डआ उनाव जासिगोन माने खनसेनो जमा जानाय नङागोन बेखायनो जोङो बेयाव मोनदों फरेस्टार Gr-1 दा जोङो नोटिसखौ नायनोसै अके दा जोङो नोटिसखौ नायगोन बेनो जाबाय जोंहा मा बुंदों बेनो जाबाय Gr-1 आन्दाय नङा Gr-1 नोंथांमोननि 84 भेकेन्सिस दंमोन आरो बे लकेसना गासैबो एडमिटआव थागोन दा जोङो क्लिक हियराव क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोना दायो लिंकखौ ओरैबायदि मोनगोन दायो आं भिडिअ खालामनाय टाइमावहाय लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै नाथाय थाबैनो नोंथांमोना मोनसिगोन ट्राइ खालामबाय था लिंकआव फैनानै CSBआव फैनानै गासैबो मोनगोन नाथाय दिनैनो नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन आरो बे फिजिकल टेस्टनि डेटखौ दायो आं मिथिथ'वाखै नाथाय नोंथांमोननि एडमिटआव गासैबो डिटेल्सआ थागोन बेखायनो जायफ्रा एडमिट डाउनलड खालामो कमेन्ट खालाम 26 km हौवाफोरा हिन्जावफोरा 16 km खौ नोंथांमोना 4 आवार्सआव कमप्लिट खालामनांगोन एक्सेलेन्ट खोथा गैया खालि जास्ट नोंथांमोना क्वालिफाइड खालामनांगौ ओमफ्राय नोंथांमोना बाइबा टेस्ट दं नेक्स्ट लेभेलाव दा बेनो जाबाय नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया 13 होगोन आप डाउन जागोन हौवाफोरा 26 km नालाय बेनिफ्राय हिन्जावफोराबो आप डाउन जागोन आरो हमना ला जोंहा 16 km आवहाय 8 राननाय जागोन आरो बेबायदि टाइपनि जायो आरो अके फिजिकल टेस्टआ फरेस्ट लेभेला दा जियानो जा बेस्ट अब्ला थाबाय बयनिसिमबो जास्ट क्वालिफाइड खालाम बेनिफ्राय बाइबा टेस्ट दङ मोजां होबानो जाबाय आरो बे बाइबा टेस्टआ माब्ला लागोन आपडेट गैथ'वा नाथाय लासै समजों लोगोसे जालांगोन मानोना थाबनो जागोन जुलाइयावनो साख्रि मोननाय चान्सआ दङ खारन जोंहा इलेक्सना फैगासिनो सेप्तेम्बराव नालाय बेखायनो फिजिकल टेस्टखौ थाबैनो कमप्लिट खालामगोन फिजिकल टेस्ट लानाय सिगां डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन बेखायनो गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन एडमिट लांनांगोन बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय हाइट टेस्टबो नायगोन आरो अके हाइट टेस्टआव अकेबासो नोंखौहाय थाबायनो होनाय जागोन नों थाबायो ना खारो बे नोंनि बाथ्रा नाथाय कमप्लिट खालामनांगोन 4 घन्टानि गेजेराव आरो अके दा बेनो नोंथांमोननिया फरेस्टार गार्डआ माब्ला जागोन 10 जुलाइ सिगां फरेस्ट गार्डआबो फैनाय चान्सआ दङ रेडि जाबाय था प्रेक्टिस खालामबाय था अके दा जियानो जा क्वालिफाइड खालामथार आरो बे फिजिकल टेस्टआ फुङाव जानो हागौ मानोना जोबोर गरम नालाय आरो Gr-3 Gr-4 आबो खनसेनो जुलाइ दानाव रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ लास्ट उइक एबा गेजेर सप्तायाव जुलाइ दानाव रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम आरो जायफ्रा Bodo Job Info चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन